बिदिखौ जोङो बोसोरफ्रोमबो बानाय दा नायदो नै नायनानै लादो थिखांबाय बा सिगांनिफ्राय गावले गावग्राफ्रा नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हापि निउ इयार हेल' खुलुमबाय बयखौबो नोंथांमोना गोदान बोसोरखौ माबायदि बरायो आं बेखौ मिथिया माबोरै नेनानै थायो बेखौ आं मिथिया लोंनानै जानानै ना मोसानानै रंजानानै बेखौ आं मिथिया खिन्थु जोंनिया जोङो ज' गामि हिसाबै धोरोमनि हाबाफारि बायदि गिर्जा न'आव जों नेनानै थायो प्रार्थना खालामनायजों आरो इसोरनियाव आरज खालामनायजों जोङो नेनानै थायो बेबायदिनो दिनै जों बे बोसोर गोदानखौ नेनायनि गासै हाबाफारिखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन एबा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि जिनाखि जोंनि हाबाफारि बे हाबाफारिया एसे दस्रा रोखोमै जायो बेनो जाहैबाय माने बे नैबे 2021नि बिदाय होनाय बिनि मुङावनो मानसिनि मुसुखा मानसि मुर्ति बानायनानै बेखौ सावनानै बिदाय होयो बेखौ माबायदि बानायदोंमोन नै नायना लादो अस्थादफ्रा मावगासिनो दङ नै होना होदो बेबो अस्थाद दा जिखौ अस्थाद दा रोंबाय दा बेथ' गामसा गानलायदों नै बे आसलसिन ना मारा हेभि ना औ बेनो जाहैबाय मानसिनि मुसुखा होनो ना मा होनो मानसिनि मुसुखा देरहासार माबोरै दं मोजां दा औ नैबे खर' जाजेनबाय नामा नैबे खर' नैबे मोखां थागोन गुन्थुं थागोन ससमाबो हमहोगोन अ मास्कबो गानहोगोन मास्कबो औ नैबे गोरबो नैबे उदै नैबे जानजि नैबे मा खि गग्रा नामा ओमफ्राय नै आथिङा ओइ गेदेर गोरलै दाख्लामलै पेरालाइस जानाय बायदि दाख्लाम आथिङा दा बेखौ ओरै फसंगोन ओरैबायदि गिदिर गोजौखा नै नायदो बिदिखौ जोङो बोसोरफ्रोमबो बानायो आरो सेंग्राफ्रा ओमफ्राय बेफोरबायदि बानायनानै जुदि सावनो मोनाबाथाय माने गाबलायखायो दुखुआनो माने बोसोर गोदानखौ बरायदों बायदिखौ मोनखाया जाहैबाय बिदि नैबे आदैयाथ' गोदोनिफ्राय बानायखौ फुल एक्सपिरियेन्स गोनांखा इयो गोदोनिफ्राय होबोग्राखा आजिले 20 बोसोर जाबाय 20 बोसोर पुरा ओमफ्राय बमा बेथुवालाथ' माने बोसोर गोदानखौ नाजावनाय बायदि मोना ना थावै पुरा हिट होना दोनखानोसै हिट औ जाबजुमखा निउक्लियार होनो ना मा होनो औ बेखौ लाना फैदों निउक्लियार थोलै निउक्लियारखौसो गावगोन दिनैहाय नै खुनु माने डेमेज जानो मोना इयो डेमेज जानो मोना दा फायरिं औ बेनो आरो ना पेकेटआ गुफुरगासिनो दं नै गुफुरगासिनो औ दंबावसो आसाम लायन चकलेट ओइ दंबावो दा पुरा बेबायदि गोमहोखागोन देग्लाय होमब्ला औ साम'फोरा गिना फोला फोथा खालामफिननायनि ड्रेस गानहोजेनबाय लंपेन्ट ना माथो देरहासार औ लंपेन्ट इयो ना माथो नुबाय दा बिदिलै जों गामिने इन्टारेस्टआनो अयथासार गुबुन दा नायदो नै नायनानै लादो थिखांबाय बा नोगोद दुगा नुबायलै जायखिया जा 2021 ओमफ्राय गाहायाव माथो बिदाय वाव 2021 बिदाय वेलकाम 2022 नायदो नै नायना लादो बा बेसेबा गोजौ गिदिरखा बे समाव माने बिनाय हाबाफारिफ्रा गासैबो जोब्बाय दा रंजानायनि सम जोंनो दा टाइमा जाबाय नै एक्जेक्टलि 12टा
आंनि उनावहाय नै बेखौनो दिनैहाय सावगोन रंजा बाजायै सावनानै बिदाय होगोन आरो 2021 खौहाय गोजौ गिदिरखा नै सावबाय नै सावबाय है खर'निफ्राय सावबाय Happy New Year! Oh! No. Roho kamjobai नै roho. Wow! Oi! Hey! Mojangai! Oh! Roho ओमफ्राय साफा ना माथो ना दंबाव खामा मुङा बैल' गारदे हरदोलै उनावल' सावनांले उनावल' गारदे हरदो दे बोसोर गोदान ने सोमखोरा सावगासिनो दं नै खामाय नामा खामाखैना खामायलै